हेल' लोगोफोर, दिनै आं नोंसोरजों गोदान भिडिअ लानानै नुजाथिफैलायबाय। सनाफोर, आं नै नोंसोरखौ आंनि ओंखाम संग्रा गोबायावनो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आंनि आदा बाजै चेनेलाव। अननानै नायना होदोलाय सनाफोर। नोंसोरजों दसे नुजाथिफैलायबाय आङो। आं नै थास' रुदों सनाफोर ओंखाम संग्रायाव। थास' अमानि आदारा गैया नालाय ओंखायनो रुदोंलाय आङो। गुन्दै गोजा हैदोंमोन आङो, गुन्दै गोजाखौ जालायबावा, बेनिखायनो बारिनि थास'खौ हालाबायनानै रुना होबाय आङो। अमायाबो देरहांबाय नालाय बारा आदारा थोआ जाबाय, बेनिखायनो साननैजों सानथामजोंनो रुनांगौ जायो। रुलायबाय आङो दिनै। मा मोनगोन मा मोना जानानै थास'खौनो नागिरलाबायनानै रुलाबायबाय आं। अलदरफोरखौबो मोनला नालाय, दा बायदियाव रायो अलदरा, जानो नागिरा अमाया। एसे गोरलैबाल'नो जायो, मोजां रुइला नालाय। ओंखाम ओंख्रिखौ फोमोननानै लाबोखांबाय आङो। बेनिफ्राय थास' रुबाय थाबाय आरो आङो। खामानिया जोबनायनि लामायावनो फैबाय, जोबनायनि लामायावनो। आं ओंखाम ओंख्रि फोमोननानै लाबोखांबाय सनाफोर। ओंखाम ओंख्रिया मोनबाय। आंहा फिसालायाबो जाखांबावबायसो फुंनि। नै सिब्रु आलु सयाबिन संलाबायबाय आङो। अखा हानायाव मा ओंख्रि मोनबावनो सनाफोर, बेखौनो संलाबायबाय आं। मोनखांबाय, फिसालायाबो जाखांबाय एसे फुंनि। फुङाव जायाबा थानो हाया उन्दै मानसि नालाय। आदार होगासिनो दङ आं दा। गोबोरखि गारनोसैलाय आङो। गोबोरखि दंबायोसो, गोबोरखि गारखांबाथाय खामानिया जोबथ'बाय एसे। अमा आदार मोनबा अमा आदार हैनोसै आं। सामफ्रामबो अखा हानाय जायगाफ्रानो नायजाला, हाग्रा बंग्रा जालाजोब्बाय। नै आंना खुमब्राया मानफबजोब्बाय, दासिमबो थाया। जारलासो, गिलु बालु मानफबजोब्बाय खुमब्राया। फिथाइयानो गैया। ओमफ्राय अखा बारा जानायखाय थायाखै ना मारै जाखो। बारहांलाबायदों नै दासो। जारलासो। जोगोनाराबो बोरायगुलायबायसो, होमबाबो गैया फिथाइयानो थाइसेबो। बिजौखौ हास' जाजोबनांसिगोन। गोबोरखि गारगारनोसै आं, गोबोरखि। गलिफ्राबो नायजाथारला, गलिफ्राबो लेथ्रा जाजोब्बाय अखा हाबाय थानानै। आखाइ सुग्रोनानै लानोसै। आखाइ सुखांबाय। ओंखाम संग्रायाव हाबलायबाय नै आं। अरानो जोंदोंसै नालाय, गोबाव जाबाय। उखुन्दैया मेगनाव हाबबायहाय। अखा सिनाय बन नालाय उखुन्दै खुसोगारो। दोनफैबाय आं बाहाय अमा आदारखौ हैनोसै आं एसे। गाबगासिनो दङ अमाया। दहाय लगायफ्रामनायमोन नै बे जायाखै अमाया। बेखौ होदेरना हैनोसै आं। बेथा जानो हागोन नोङो, गाबदोंसो। गोलैगोन। बाहाय गेलेजायो नामा, गालिन गुलिन। आंना अमाया देरहांबाय सनाफोर। मोनजागोन ना, नोंनोनो होनो फैदों, सोरनो होनो नागिरदों। हास्लाबलाया।
र' जा ओमफ्राय नोङो गोथावबासो जायो बिरादथार जा माबारनो देरहांबाय आंना अमाया देरहांबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै आङो सनाफोर अननानै जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायना होलायदोलाय कमेन्ट खालाम लाइक हो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै हो सनाफोर खामानि जोबस्रांजोब्बाय एबार दलर जिरायनोसै आं जोबथ'बाय खामानिया बेयावनो दोनथ'नाय जाबाय आङो भिडिअखौ सनाफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे साला गोथावखाय जानाया होथारदों दाना